क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय चक्रशिला वाइल्ड लाइफ सेंक्सुरिनि बेंखनाव थानाय बावखुंग्रि हाजोनि साल बिफां दानफायनाया थाद'नाय गैयै सोलिबाय थादों। चक्रशिला वाइल्ड लाइफ सेंक्सुरिनि सिङाव थानाय बावखुंग्रि हाजो ओनसोलनि मिथिंगा दंफां लाइफांफोरखौ रैखाथि होनांगौनि थाखाय बिटिआर सरकारखौ खावलायहरदों बावखुंग्रि हाजो ओनसोलनि साखाथि हरिनागुरि ओनसोलनि रायजो राजाफोरा। आथिखालाव बिटिआर सरकार आसाम सरकारा हाग्रा ओनसोलखौ संरैखाथि होनायाव मैखोम बिफाव लाबाय थानाय समावनो क'क्राझार जिल्लायाव थानाय चक्रशिला वाइल्ड लाइफ सेंक्सुरिनि बेन्दोंआव थानाय बावखुंग्रि हाजो ओनसोलनि बिफां लाइफांफोरखौ दंफां सिखावफोरा सानफा एफा दानफायखुमागासिनो दं, जाहोनाव बिफांफोरनि अनजिमाफोरा लासैनो खमायलांनो हमबाय। जाथायखौ लाना ओनसोलनि रायजो राजाफोरा गोथौ दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे बावखुंग्रिनि समायना मिथिंगा बिफां लाइफांफोरखौ दंफां सिखावफोरनिफ्राय संरैखाथि होनांगौनि थाखाय बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'जों लोगोसे हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीखौ खावलायहरदों। मदद होफानाय जाबाय आरो प्रसासना जाहाथे जोंनि बावखुंग्रि समस्थियाव एसे मोजाङै दाथि डिउटि होयो आरो जाहाथे जोंनि बावखुंग्रि ओनसोलखौ फेस्टिभेलबो जाखायो हिसाबै दा बायह्रानि गोबां मानसिफ्रा बेरायफैबा नुनानै गोसोआव दुखु मोनलांनाय फोरमायो। जाहाथे जोंबो बेखौनो बिनि असिलायैनो जाहाथे जों प्रसासनखौ मोजाङै दाथि डिउटि होयो बेखौ जों खावलायो। मा मा दंफां दं बेहाय जोंथ' नुनायाव आरो साल एक नम्बरावनो जाहैबाय आरो सिगुन दं आरो बेजों लोगोसे गोबां बेसेन गोसा बिफां लाइफांफोरबो दं। सिगांनिफ्राय खमायलांबाय नामा बे? खमायनाया एसे खमायबायथ' आरो स्रोद स्रोद सिखाव हिसाबै। मा समाव दानफायो नोंथाङा मिथिया? दाथ' जों बेखौ सोरांबासो एखमबा समाव जों मैखुन थुखुन नागिरो, एखमबा समाव बेफोराव नुफ्लांबासो जोंबो मिथिनोसै। मा खावलायगोन फरेस्ट डिपार्टमेन्ट दङ बे ओनसोलखौ? दाथ' आंनि खावलायनाया बेनो जे सिगां समाव जोंना ओरै फरेस्टफ्रा इसेबां गैयामोन, दाथ' बिटिआर आन्दारनि गेजेराव जाखिनि गोदानफोर माबाफ्रा एपइन्टमेन्ट मोनबाय बा दासिमाव डिउटि दं, जाहाथे बिथांमोना मोजाङै दासिम डिउटि होयो आरोखि।